हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै बि भइसनि बागै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। औ नंगौ, बि भइसआ बर'नि मादावनो टप 10 इउटुबार आरो बिथाङानो जाबाय इउटुबजों लोगोसे आसामनि गासै आरो इन्डियानि गासै सुबुंफोरखौनो गलिहोनो हादों गावनि माखासे टेलेन्ट, गावनि माखासे रोंगौथिजों। बेनिखायनो बिथांखौ गासैबो जोंनि बर'फ्रा मदद होनांगौ बा सापर्ट खालामनांगौ। नोंथांमोना गासैबो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बिथाङा सासे बर'नि मुंदांखा इउटुबार। बिथाङाबो जाबाय दा सोलिफुनायाव बर'नि थरसे अलंबार बायदियानो, अलंबारानो। बेनिखायनो बिथांखौ सापर्ट खालाम, बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। बिथाङाबो सासे बर'नि मुंदांखा इउटुबार। बिथाङा बर'नि बागै हिन्दी लेंगुवेजाव बा हिन्दी रावाव बिथाङा एन्टारटेनमेन्ट खालामो बा कमेडि खालामो बा फेस्ला खालामो। बेनिखायनो बिथांखौ सापर्ट खालामनाया जोबोद गोनां बर'फ्रा। लोगोसे गुबुनाबोथ' सापर्टआनो खालामखायो बिथांखौ। बेनिखायनो गासै नोंथांमोनाबो बर'फ्रा बिथांखौ सापर्ट खालाम। बिथाङा सासे इउटुबारजों लोगोसे दायो मुभि खालामगासिनो, फिल्म सावथुन बानायगासिनो। बे फैबाय थानाय नैबे सर्ट मुभियाबो सेकेन्ड 2 पार्ट ओंखारगोन होनना बुंदों बिथाङा, नाथाय माब्ला ओंखारगोन मिथिया। दायो इनफरमेसनखौ होनाय जायाखै। बेनिखायनो बिथांखौ गासैबो सापर्ट खालाम बर'फ्रा। बेनिखायनो बिथाङा सापर्टखौ लुगैयो, बेनिखायनो नोंथांमोनाबो सापर्ट खालाम। दिनैनि मुगाया सापर्टनि बिराद गोनां आरो मददनि बिराद गोनां। जाय सापर्ट थायो बे देरहायो, जाय सापर्ट गैया बे देरहाया। बेनिखायनो बिथांखौ बर'फ्रानो सापर्ट खालामनांगौ बांसिनै, आरो अननांगौ आरो अननाय होनांगौ। बिथाङा जोबोद हार्डवर्क खालामो बा खस्थ'यै बिथाङा भिडिअ बानायो। बिथांखौ बेनिखायनो सापर्ट खालामनांगौ, बिथाङा गोजौ फारसे दावगाहोनांगौ। बिथांनि फारसे बयबो अननाय दं आरोना, अननाय होनांगौ। बिथाङा जोबोद खस्थ'यै भिडिअ बानायो आरो बिथाङा बहुद टेलेन्ट, आरो बिनि भिडिअफोरखौ रावबो नायालासिनो थानो हाया। बेनिखायनो बर'फ्रा गासैबो सापर्ट खालाम। आंनिफ्रायबो आर'ज बिथांसिम, बिथाङा सासे इयुनाव सासे मोजां इउटुबारनि बागै उनाव फावखुंगुर जानो हायो, बा बर'फोरनि गेजेराव दुखु खस्थ'फोरखौ मदद खालामनो हायो। बिथाङाबो सासे राफोद सासे प्रडिउसार बा फिल्म दिहुनगिरि बा सावथुन दिहुनगिरि जानो हायो। बिथाङाबो बर'नि मदद खालामनो माखासे बिथिङाव, गोबां बिथिङाव मदद होगिरि जानो हायो। बिथांनिसिम बेखौनो आं खावलायबाय। नोंथांमोनाबो बिथांखौ मदद खालाम आरो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, बिथांनि चेनेलखौ शेयार खालाम, बिथांनि चेनेलखौ लाइक खालाम, कमेन्ट खालाम। बिथाङाबो सासे गिदिर बिबान लानानै बर'खौ मदद खालामनो हायो। बेखिनियानो आंनि भिडिअ'आ। नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय। बाय बाय।